थाबायबो एसे नोंगौ बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि खालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय गोबोरथना थानानि सौरागुरि गामियाव बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै दिनैहाय रंजालि बैसागु बिदाय हानजा सुनाय हाबाफारि बिथांमोना लानाय जादों। बे समाव बिथांमोना बर'नि माखासे गोमालांनो हमनाय आगजु बेफोरखौ बिथांमोना दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। बे समाव जोङो बिनि सोमोन्दै बिथाङा दिनैनि बे हारिमु हानजा सुनायनि हाबाफारिखौ बेखेवगिरि हिसाबै बेखेवनानै होलांदों। बे बेखेवनाय हिसाबै जोङो मा बुंनांगोन दिनै नोंथाङा बेखेवगिरि महरै दिनै बाहागो लाफैदों। दिनै बे रंजालि बैसागु फोरबो बिदाय होनाय समाव गोजोन हारिमु हानजा सुरनायाव हांख्रायनानै लाबोदों बेखेवगिरि महरै। बिथांमोननि बे हारिमु हानजा सुरनायखौ आङो बयनिबो रायजो राजानि हेफाजाब लानानै गोजोनैनो मावफुंनो हाबाय। दा हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ। दिनै बिथांमोना बे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गोबोरथना थानानि बेन्दोङाव सौरागुरि गामियाव दिनै बिथांमोना जे जोंनि हारिमु गोमालांनायखौ दिनै दिन्थिफुंनो थाखाय साखा बारा जानानै बे गोजोन हारिमु हानजा सुरनायखौ मावफुंदों। बेनि थाखाय आङो गासैबो रायजो राजानि जानानै बर' हारिनि जानानै बे समाजनि बे गामिनि सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ गासिबखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो खुलुमनाय थाबाय। गोजोन्थों। बेवहाय जोंहा जोंनि बर' हारि हिसाबै जोङो गिबियावनो जोंनि बाथौ धोरोमनि बाथौ बुमिनखौ लादों। बेजोंनो लोब्बा थानाय जोंहा जोंनि बाथौ धोरोमाव आसार हिसाबै थामथि आसार हाबा आसारखौबो बेवहाय लानाय जादों। बेवहाय हिन्जाव गोदान हौवा गोदान लानाय जादों आरो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायनाय आरो हाबा होनाय बे हाबाफारिखौ लादों। लोगोसेयै जोंनि बर' हारिया जे खेथि बाथि माइ आबाद मावनानै मावै दाङै जायो बेखौबो नांगोल जुंगाल आरो हालेवग्राफोरनाव फोथाराव थांनानै आइजोफ्रा जे ओंखाम ओंख्रि होयो दै होयो बेफोरखौबो दिन्थिफुंनाय जादों। लोगोसे एम्फौ लानानै इन्दि लुनाय हाबाफारिखौ बर' आइजोफ्रा जे जोबोद गोरों आरो मावफुंबाय थायो आरो जि जोम दानानै जोङो इन्दि जिखौ फाननानै न'खर सालायनायाव जोङो हेफाजाब मोनो बेखौनो दिन्थिफुंदों। दिनैहाय ना सारनानै ना गुरनानै आरो हाग्रानि मैगं मैला मिथिंगानि मैगं मैलाजों बे नाखौ सङै खावै जाहोनानै जोंनि देहा मोदोम जिउ सोलेरखौ हाग्रानि मिथिंगायारि मैगं मैलाजों जाहोनानै गोख्रों खालामनानै जोंनि फरायनाय जा जोंनि न'खरनि खामानियानो जा बिजनेसानो जा गासिबो बिथिङाव गोख्रों जानो हानाय बायदि मिथिंगानि मैगं थाइगंजोंनो जोंखौ मोनबो मुलि सुलि गैयै मैगं थाइगं जाहोनानै जोंनि देहाखौ गोख्रों खालामनानै जोंखौ देहा गोख्रों जानायाव हेफाजाब होयो बेखौनो दिन्थिफुंदों। दिनै बेवहाय फोथाराव हालेवनाय माइ गायनाय आरो खोथिया बाननाय बेफोरबायदि हाबाफारिखौबो आरो सेन सानानै सेन खखा खाखि सानानै ना सारनानै लाबोनानै बाजाराव फाननानै जोङो जानानै गोबाङानो सोलियो बेखौनो जोङो दिन्थिदों। दा बेनिफ्राय जोंनि हारिमुआ जे हारिनि सिनस्रि बेखौ जोङो दिन्थिफुंदों। गासै बर' हारि बा बर' रायजोफोरनो मा मेसेज हरगोन नोंथांमोना? आङो बेखौनो बर' हारिनो मेसेज हरगोन दे बे बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों जे थांनाय आसाम सरकारा साननैसो सिगां वर्ल्ड रेकर्ड बिहुखौ खालामदों गिनिस बुकआव। थिग बिदिनो जोंनि फरायसुलि आफादनि बिथांमोनाबो जे बावैसो फोसावदों दे जोंनि बर' हारिनि हारिमुखौबो जोंनो 100 कोटि नङा 10 कोटियावनो 20,000 जन दामग्रा देग्रा मोसाखावरि जोङो दिन्थिफुंनानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै बिथांमोना जोंनो फोसावदों। आंबो बेखौनो दिनै बुंफोरनाय जायो गासै रायजो राजाखौ बे बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों जे जोंनि बाथौ धोरोमारि बर' हारिनि जा हारिमु दङ मोसानाय मुसुरनाय जानाय लोंनाय दामनाय देनाय मावनाय दांनाय बेखौ जाहाथे जोंबो आबुं महरै जोङो दिन्थिफुंनांगौ होननानै मोनफ्रोमबो हाबाफारियावनो बे गोजोन हारिमु हानजा सुरनायखौ लानांगौ होननानै आङो दिनै गासै बर' रायजोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मेसेज हरनाय जाबाय आरो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।
नोंगौ बिथाङा बेनि सोमोन्दै बा दिनैनि खुंगा नैथि बैसागु रंजालि बैसागु लोगोसे दिनैहाय बिथांमोना हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारियाव बिथांमोना माखासे आगजु माखासे गोमालांनायफोरखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों। बिथांमोना बे समाव ना गुरनाय माखासे सेन खबाइ आरो लोगोसे आस्राजों बिथांमोना ना सारनाय हाबाफारि लादों। बिथांमोना दिनैहाय गामिसेयैनो उन्दै गथ' सिख्ला सेंग्रा बोराय बुरै ज' रायजोफ्रा हेफाजाब होलायनानै बे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। बिथांमोना फेरामेना दिन्थिफुंगासिनो दं। बे समाव बिथांमोना माखासे आखाइ लानानै बिथांमोना माखासे एम्फौ लाथा फिनाय बा खोथिया बायदिसिना नांगोल जंगाल लानानै बिथांमोना बे हारिमु हान्जा सुरनायाव बा बर'नि माखासे गोमालांनाय आगजुफोरखौ बिथांमोना दिन्थिफुंनो आखायाव बे समाव जोङो इन्दि बिलाइजों बिथांमोना एम्फौ लाथा लानायखौ जों नुनो मोनदों। मा फोरमायगोन आबै एम्फौ लाथा दि लादों नोंसोरो? आं एम्फौ लाग्रासो बुरि मानसि एम्फौ फियो आङो खर'आव खाथु बिलाइ लायनांगौ आङो रोगानांगौ खानानै होफैनांगौ आं एम्फौ लाथाखौ फिबाय थायो फिबाय थायो एम्फौ लाथा फिनो आगोलनिफ्रायनो 10 बोसोरसो जाबाय खोमा आं गोदो-गोदायनिफ्रायनो बोराय थानायनिफ्रायनो लानाया आगोलनिफ्रायनो जोङो आरो दंबायो मिथिया लाबावगोन मा फोरमायो आबै एम्फौ लाथादि एम्फौखौ नोंसोर फिनायखौ दिन्थिफुंदो दिनैहाय? जोङो एम्फौखौ लानानै फिनानै फाननानै बेखौनो जों खरस जायो आरो इन्दिबो लुयो थावख्रि लुयो जि दायो। मा दिन्थिफुंदो दिनैहाय हारिमु हान्जा सुरनायाव? हारिनि हान्जा सुरनायावलाय नांगोल जुंगाल ओंखाम होयो हालेवनायाव जोङो माइ गायनायाव माइ गायो एम्फौ लायो जों बिदिनो मावनानै जायो। हिनजाव गोदान हौवा गोदान गासिबो दिन्थिफुंदो ना? बिदिनोथ'। मा फोरमायगोन दिनै एम्फौ लाथाखौ फिनायाव बोसोरबेसे जाखो नोङो फिनो? बोसोरबेसे जाखो माने आङो लाबायानो थायो 5 बोसोरसो जाबाय लानाया 5 बोसोरसो जाबाय। दिनैहाय एम्फौ हारिमु हान्जा सुरनाय दिन्थिफुंदों। नोंगौ बिथांमोना माखासे खोथा फोरमायबाय दिनैहाय बिथांमोना रंजालि बैसागु बिदाय नैथि खुंगा बिथांमोना दिनैहाय सौरागुरि बाथौ थानसालियाव बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। जे बिनि सोमोन्दै आरो मिथिनानै लाबावगोन जोङो। नोंगौ बे समाव बिथांमोना खोथिया बाननायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जों मिथिया मा फोरमायगोन दिनैहाय? दिनै आरो आं मा फोरमायनो जोंनि बोथोरनिखौ लानानै जोङो गायो फुयो मावो दाङो जों बेबायदिनो मावै दाङै जायो। जोंनि बर'नि नियम बायदियैनो जोङो ना गुरनाय हालेवनाय खदाल जावनाय सेन सानाय खखा सानाय बिदि गासिबो बायदिसिना एम्फौ लानाय एम्फौ फिनाय फानोबो जायोबो गासिबो बेफोरजोंनो जोङो न'खरखौ सालायो आरो। ओरैनो मा दिन्थिफुंनाय जादों दिनै? दिन्थिफुंनाया दिनै जोंनि बे जिथु बैसागो नैथि फालिनायाव जिथु जोंनि बादायलायनाय जोंनिनो बर'निनो जिजों गाननाय जोमनाय ड्रेसजोंनो जोंनि जिथु गथ' सेंग्रासा सिख्लासा बिसोरखौ जों मोसानानै बादायलायनाय मोनसे खालामो। माने गोमालांनाय आगजुफोरखौ जोङो बोखांनो लायो आरो जोङो जेखिनि हायो बेखिनिखौ। नोंगौ जों बिनि सोमोन्दै आरो माखासे खोथा जों मिथिनानै लाबोगोन। हान्जा सुरनाय हाबाफारियाव जोङो हिनजाव गोदान हौवा गोदानाव जोङो बेनि सोमोन्दै माखासे खोथा जों मिथिनानै मा फोरमायगोन? माबायदि मोनदों हिनजाव गोदान जानानै? मोजाङानो मोनदों। फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स। फार्स्ट टाइम ना एबारसो रायजो राजाखौ मा खावलायहरगोन दिनैहाय सौरागुरियावदि हारिमु हान्जा सुरनाय लादों रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायाव? जोबोद मोजां मोनदों आरो रायजो राजाखौ बेखौनो बुङो जे जाहाथे बिदिनो बोसोरै बोसोर फालिलांबाय थायो मोजाङै मोजां आरो जाहाथे आवगायलांनो हाबाय थायो बेखौनो आङो खावलायो आरो। नोंगौ बिनानावबो माखासे खोथा फोरमायना होबाय। लोगोसे जों हौवा गोदानाव सोंबावगोन गोदान बोसोरनि बैसागोनि आरो निजेखौ नोङो हौवा गोदान बायदि मोनगोन मोनाखै? हौवा गोदान बायदि मोननाय ओरैनोसो बैसागोनि। ओमफ्राय थांनाय बोसोरफोराव जादोंना जायाखैमोन? जाखांबाय? थांनाय बोसोराव जायाखै? एबारसो फार्स्ट टाइम। रंजालि बैसागु बिदाय बिथांमोना खुंगा नैथि बिथांमोना दिनैहाय हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बिथांमोना माखासे बर' हारिनि माखासे आगजु माखासे दामनाय देनाय माखासे लानानै बिथांमोना दिनैहाय एम्फौ लाथा फिनाय लोगोसे बायदिसिना बिथांमोना माखासे बर'नि आगजुफोरखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों। बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों बिथांमोना आरो बे हारिमु हान्जा सुरनायखौ गामिखौनो बेरायनानै बिथांमोना दोननाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।
जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।